no para wo Sonarai para William sini ti promote hani block president ambai maro bona hamzak mate jobani chibai sini logiwo tongo sini subjournal ni chairman sini brother Andrew dignitaries joto senior leader dangchwa sukjak tai Hindustani ni sini Lokorok ni leaders sini brother Subut tai sini brother Monoranjan norok no hamjak mate jobani chibai kok to thasing norok je samani abang khanaka tobe ekta kok ang sini Monoranjan sapro bujinani chesta khai tongmani Hindustani to ang bujiya noni kok to bujiya haipono lama rokni kok nang sanani chaitokha tai sini borok bai nongni borok mili tongo ne nang sanani chaitokha ka kok nang sana naimakai Chini ni je person thawo nongni boya Chini boya sing joto ne khai sima khanya haisi and je time sing ek khai khayo a time je party ro nongni bo birut Chini bo birut abo hai party no sing baskani salo nornani nangnai tangke BJP party Chini Hindustani borok rokno chance renale batni kokse borok ni bagai Chini bagai was one su ya haisi किंतु महाराष्ट्र नि नेतृत्वे तिनी जों प्राउड फील खायो YTF नि सेंट्रल कमिटी वो प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी आं तो जनरल सेक्रेटरी प्रेसिडेंट सुरज बोनी परे YTF नि वाइस प्रेसिडेंट जों दिलीप मुंडा नो जों चांस रखा गोबांमा बरक महाराष्ट्र आताइमो साका अब बाइकिंग नाय किंतु महाराष्ट्र बिनि जे कक बोजे वन सुकमानी जतनो ती एकलगी हिमलाइने हने तिनी ब्रदर दिलीप नो चांस रजाखा ब्रदर दिलीप नो चांस रमानी परे नंगनि जे कक नंगनि जे राइट्स नि कक बिनि बिसिंगति सिंताव साइमांखा नॉट ओनली दैट अरबा आं ब्लाइके प्राउड फील खायो इवेन ओ जे रामचंद्र घाट जे सब जुनेलो चेयरमैन हिंगे तो सिनी ब्रदर एंड्रू वाइस चेयरमैन नो पर्यंत से सिनी हिंदुस्तानी बसंगनि इंगे चंगजाक हाइसी ताबु हिंदुस्तानी बसंगनि बागे चंगजाक मानी चेयरमैन वाइस चेयरमैन किंतु आबो चिकन को गया काइसा सब जोनल नि वाइस चेयरमैन पोस्ट तो तंजाक नानी इट्स रियली अ ह्यूज मैटर हाइसी ताबुक जों सेलेक्टेड इन तमा बागे सिनि बजेट फंडिंग गवर्नमेंट नि थानी जे स्कीम फाइने तमनि जे फंड फ्लो ना तमनि आबो फाया बट वन्स जून मंथ इलेक्शन नों थांमानि परे बीसी इलेक्शन रो अप्रूव फंड फ्लो हाइनाय जतो सामुं खलाइमानाय गो सामुंगो नरकनि रिप्रेजेंटेटिव तंमा बागै नरकनि पारानि इश्यूज नंगनि बरकनि इश्यूज जतो कगनो किन्तु तिसानानि एक्सेस रि रखाइसि किन्तु बीजेपी के ता वानसु शुधु मात्र इलेक्शन टाइमो मजदूरी रकनो चाय बाकानि को हनै रां किसे किसा रुइ बानि वइ कुनु मते खाजा इलेक्शन नि दिनो वोट सिंरि मानो आबोनि परे तो बंगनि कुनु रूट मैप गरै खनाय नाय बीजेपी नि कुनु बासनो हिंदुस्तानी बसंगनि बरक रकनो इंजिनियर सनामनानि डॉक्टर सनामनानि परा लेखाव आगो ग्रनानि बसकांनि रिप्रेजेंटेटिव सनामनानि आबो हाय कुनु कंगर खनागलाक शुधु मात्र इलेक्शन टाइम थाङै रां 1000 2000 3000 5000 रनाय जुवा खारिनानि बागै इन्फ्लुएंस खायनाय मोटिवेट खायनाय लास्ट दिगि हिंखाय इलेक्शन वोट पाइ खेंका बर पगै थां गावबो सुदु त्रिपुरा राज्यनि काहिनी सिमिया थाजिं सानानि चेष्टा खायगासिनो ब्रादार सुबु इवेन आ सामो बाहायनो वोट ना पुरो बरक नावै दङो किन्तु वोट नाय पाइ खेंखाय बरकनि सामुंसे अयनों थां हायसि ने तिनि महाराज वान सुगु शुधु मात्र सिनि हिंदुस्तानी बसं रकै चावो सिमी चाय बागानो सिमी मजदूरी खाइ सिमी दे तंगनाबा बंनि लाइफ बतो सक्सेस मांगनाय ब्लेना बरक बतो इंजीनियर्स मा परिनाय बं बसाबतिनो डॉक्टर्स मा खलायनाय ऑफिसर्स कतर कतर मा सनामनाय गा आ सनामनानि बागै रिप्रेजेंटेटिव स्कूप नरो कक सानानि साबा बनो क्रिएट खाय ताबुक तो त्रिपुरा राज्य सबसे पार्टी कत बीजेपी सेकेंड लार्जेस्ट पार्टी हो त्रिपुरा मथा आबोनि परे सीपीएम आबोनि परे कांग्रेस गे ताबो ओ बीजेपी बाय त्रिपुरा मथानि बिसिङो कम्पेयर खायनाय खेंखाय जतनि साय जुदि सुजुग रखा नरनो सेब रखा नरनो एक्सेस रखा काबो त्रिपुरा मथा
जे तिप्रा मोथा महाराज नरकनि प्रति आसक बिसास खायो तिनि रैतं बाय इलेक्शन सुरमावो 2022 बाबुराम सातनमीनो जों कैंडिडेट रखा आं निजे आनो इंचार्ज खायरुवै आ जागा कैंपेन खायरुवै जत सिनि तिप्रा मोठानि टप लीडर्स एम एमडीसी सीएम सो जतनो थाङि जों कैंपेन खायो बाबुराम सातनमीनो जाते पायै हिंदुस्तानी बसंरकनि बागै एसेम्बलियाव थाङै कक सानानि बागै बीजेपी रो दारो बीजेपी तो रिया तिनि आबोनि बागैनो जों मावान सुकनाय शुद्ध मात्र वोट नि टाइमाव वोट दोनानि बागै सिमी रां किसा रवै पाइजाखां ग्लाक भबिष्यत नि बागै जों मावान सुनो हायसि आर सिनि तिप्रासा रकनोबो इलेक्शन नि टाइमाव रां रुफायनायनि चेष्टा खायो किसा शुद्ध वोट नि बागै किन्तु बरंनो सोंनायदि रोमान स्क्रिप्ट नि राइट्स नि बागै बर कक साया हानि अधिकार नि बागै कक साया सिनि दफानो मोथाङै तन्नानि सिरिमुंनि बागै कक साया ओंखाय नों रां शुद्ध 1000 2000 3000 रोमाबाय तो भबिष्यत नि गेमले नेक्स्ट जेनेरेशनो सिनि कक बरकनो से सिरिनानि सिंनो रियो सिनि हानि अधिकार नो से ताबो सेगनानि बागै एडिसिनो मा सबायने हिनि साइतो जे बीजेपी नि इंटेंशन से नि एडिसी तिप्रासा रकनि हानो सबायनानि नायतो आ बीजेपी नो जों भोट दारिमानो बा मानो माया आ बीजेपी नो जों भोट रिमांला आबोनि बागै जों ओ जरावो बुबाग्रानो जों मारनाय बुबाग्रा मिया ब्लाइके दुखु नांजागे सावसिनि ब्रादार दनन्जय दङ ब्लाइ दुखु नांजागे रेकर्डिं खाया मोबाइल इनको यावि साव किसा मिसा रांनि बागै सिन बर रक पाइजागै बुबाग्रानि प्रति से विरोध बासानेनि बागै रांनि शक्ति बे आ जागा थाङै दङयो जे बर रंना सक सुजुग रखा दफानि हामक्राइनि बागै 6-7 बार बासानाय दङ इलेक्शनो वाइसिबन पाया हायसे किन्तु बुबाग्रा लाखि हायसे किन्तु आबोनि परेबो आबोनि बागै सोंमाकानि सालो बुबाग्रा कथां तंसासाक जे सेकापन सिनि अधिकार सोंमानानाय बुबाग्रा जुदि करिं थांकांकाय तिप्रासानि बागै कक सानाय दंला अबनो वान सुगुनि सोंमा खालायनाय बारा बिसि कक तो सानानि नांया नरक जतनो बुजिवो नरक जतनो काहाम नरकनो जे बुजिया रकनो मा बुजुगनाय पारावो साइमानिया रकनो मा सानाय हाइकेनो सोंमा सुबा लायनि हायसि ओंखाय बोसकांनि 12 तारिखो तो इलेक्शन नंनाय आ दिनो जाते जों जतनो खरकसापानो बाद खायावै थाङि जों भोट रिमाननानि बागै दाक्ति आइसिसि खायके जावो ते कायसे को ओंखाय 8 तारिखो बुबाग्रा जों जत बाय मालायनानि बागै ओ रामचंद्र घाट फाइतो नरकबो थांबायनले थांबायने दा आ दिनो जों जतनो मा थांलायनाय इभेन्ट जों सिनि हिंदुस्तानी बसंनि बिसिङो आ दिनो कक सारनानि बागै जों वान सुगै दङ एन्ड साबो सारनाय हायसि आसक जनसभा कतर 15-20 हजार जागावो हिंदुस्तानी सिनि बसं रकवा दिनो कक सानाय हायसि नंनि राइट्स नंनि कक जों जतनो एक लगी खायमा खायनाय इभेन मिया सिनि महाराजनि स्पिचो सिनि हिंदुस्तानी बायरकनि बागै कक साका सिनि महाराज आरो कस करे किन्तु बस हावै दङ आबोनि बागै जों बोसकांनि सालमा खनाय बीजेपी रक पारा हाबैनो न रां रफायनाय जों रां नांसुकांगाय नादि किन्तु भोट रुपुर जों को मारनाय बुजिखादा आन्द्र सम मारलायनि हायसि गा जाते रां रुनै जोंका ब्लाइ सय मद फुलो नर सिनि रिबे खांगाले बोसकांनि सिनि भबिष्यत सेसनका हायसि ब्लाइ के हामबाय बुबाग्रा आयुग्लक थुं तिप्रमत आयुग्लक थुं सिनि दफारक आयुग्लगै दाक्ति सिनि दाबिमान तोयसि